क'क्राझारनि अर्किड बिउटी पार्लर एंड ट्रेनिंग सेंटरा पार्मानेंट मेकअप आर्टिस्ट ट्रेनिंगनि सार्टिफिकेट गथायदों। क'क्राझार सहर खोदोमथलायाव थानाय बिगोमा लीना बर'नि अर्किड बिउटी पार्लर एंड ट्रेनिंग सेंटरा गुबुन गुबुन जायगानि बिउटिशियानफोरनो पार्मानेंट मेकअप ट्रेनिंग होनायनि सार्टिफिकेट गथायदों। दिनै क'क्राझार सहरनि अमस्री हटेलाव मोनसे मेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सार्टिफिकेटखौ गथायनानै होनाय जायो। मख'जाथावदि अर्किड बिउटी पार्लर एंड ट्रेनिंग सेंटरनि बिगोमा लीना बर'आ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो बिउटी पार्लरनि ट्रेनिं लाबोदोंमोन। लोगोसे हायद्राबादाव 2 बोसोरनि ट्रेनिं लादोंमोन। ओरैनोथ' आंनि बिउटिशियाननि कर्स लानाया 2006 निफ्रायनो बे ओमफ्राय दा जितु मास्टार कर्स लादों आं माइक्र'वेडिंनि बे आङो हायद्राबादनिफ्राय डक्टरनि आन्डाराव लानानै फैदों आरो बेनि एक्सपिरियेन्स आंना 2 बोसोर माइक्र'वेडिंनि आरोना पार्मानेन्ट आइब्र'। बे क'क्राझारनिफ्राय आङो क'क्राझाराव बे ट्रेनिंखौ आङो बोसोरसे सिगांनिफ्रायनो होगासिनो 1 इयार। माइक्र'ब्सखौ ओरैनोथ' बिउटिशियाननि कर्सबो होनाय जायो खिन्थु माइक्र'वेडिंनि कर्सखौ बोसोरसेसो जाबाय होनाया। दिनैनि सार्टिफिकेटनि राननाया बे पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिंनि सायाव सार्टिफिकेट होनाय जादों। बे जाहैबाय जोंनि मास्टार कर्स जाहैयो पार्मानेन्ट आइब्र'आ। बे मास्टार कर्सखौ आङो हायद्राबादाव डक्टरनि आन्डाराव ट्रेनिं लानानै फैदों आरो बेहाय आंहा एक्सपिरियेन्सआ 2 बोसोर। आङो एक्सपिरियेन्स लानानै आङो दिनै स्टुडेन्टफोरनो ट्रेनिं होनो हादों। साबेसे स्टुडेन्टफ्रा बेयाव पार्टिसिपेट खालामदों? जाबाय 20-30 कर्स जाबाय आरो 30 जननि। बबेनिफ्राय फैदों? गोजान गोजाननिबो दं, जेरै कार्बि आंलंनि दङ, गुवाहाटीनि दङ, नगावनि दङ, बरमा दङ, बिजनी दङ, बाक्सानि दङ, माबानिबो दङ, चिरांनि दङ, ओमफ्राय माबानिबो दं, गसाइगावनिबो दङ, आलदा आलदा जायगानिफ्राय आरोना। बे कर्सआ बिउटिशियानफोरनि थाखाय बिराद मोजां, जिहेथु जोङो आइब्र'नि सायाव दासिमबो जिखिनि जों आर्न खालामनो हायाखैमोन, दिनै जोङो माइक्र'ब्लेडिं पार्मानेन्ट मेकआप जुदि जों कर्सखौ लायोबाथाय होमबाना जों बे बिउटिशियानफोरनि थाखाय मोनसे गावनि बिजनेसनि मोनसे लेभेल बारायनाय जाहैयो आरोना। बयखौबो बुङो आङो बिउटिशियानफोरखौ बे कर्सखौ पार्लाराव जुदि बयबो लादेरोबाथाय बिराद मोजां। मानो होनबा बेनि जिहेथु दा बे गोदान खामानि सोलिफुनाय, बेनि थाखायनो बे जिहेथु मास्टार कर्स बियो 7 days 5 days। बे जायहाखि एक्सिडेन्ट जानानै सोरनिबा आइब्र'आ खावसे गैया, सोरनिबा जोंनि जेनेबा आइब्र'आ लाइट एकदम खम जायो, बेफोरनि थाखाय बे बिराद मोजां। जोङो अबावबा इमारजेन्सि जायहा आइब्र' गैया एक्सिडेन्ट जानानै दानजादों, अबावबा थांनो लागाबा बिसोर आइब्र' फोननानै थांनांगौ, टाइमा सोलाबा, मानो होनबा दानि टाइमाव बयबो बेस्थ'। माइक्र'ब्लेडिंखौ खालामना लायोबा, पार्मानेन्ट आइब्र'खौ खालामना लायोबा बेफोरबायदिनि प्रब्लेम जाया। जास्ट ओरैनो डाइरेक्ट ओंखारलांजायो बाहेराव, बेफोर आइब्र' फोननायनि प्रयजन जाया आरोना। खानायनिबो जायो। जिखिनि पार्मानेन्ट मेकआप जेनेबा स्किननिफ्राय लानानै आइलेस एक्सटेनसन, नेल एक्सटेनसन बिसोर गासिबो जाजोबो। फैनो हागोन। आंनि पार्लारा जाबाय कदमतलायाव अर्किड बिउटी पार्लार ट्रेनिं सेन्टार। कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 7002603127। बिराद मोजां रेसपन्स मोनदों दिनै, जेनेबा बिसोरबो कर्सखौ लानानै जिखिनि जेनेबा लकडाउननि उनाव बिउटिशियाननि जोंनि जितु आर्नआ बे बुस्थुआ अनेक डाउन जालांदोंमोन ना, जोंनि मोनसे बे बिराद मोजां माबा आरोना। जों बुस्थुखौ आरो बै डाउन जानायखौ जों एसे आपग्रेड खालामनो थाखाय बे बिराद मोजां कर्स। जाय जाय लोगोफोरा लादों बिसोरनो मिथिखायो बे जेनेबा बेनि कर्सआ लानानै जों लोगोफोरा माबायदि प्रफिट मोनदों आरोना। जोंनि हिन्जावफोरनि थाखाय बे बिराद मोजां खामानिखौनो होनजायो। मानो होनबा न'आव थानानैनो जों बे बुस्थुखौ गावनि नांगौखिनिखौ जेनेबा लानो हायो। नों हासबेन्डफोरनाव बारे जों फिसा फिसौ माबानि थाखाय बिनाङा, गाव गाव जुदि जों बे आखाइनि बिद्दाखौ सोलोंनानै लायोबा। खिन्थु कय एकजननि थाखाय बिउटिशियानखौ एसे गाज्रि नोजोरजों नायो, बेखौनो लोगोफोरखौ होनो जे आरो नोङो जों बयबो बिउटिशियानानो जुदि ज' लोगो जानानै बे प्रब्लेमखौ सल्भ खालामाबा रावबो खालामनो हाया। मानो होनबा सिटियाव जोङो बा दस्रा जायगायाव पार्लारनि थाखाय रुम नागिरनो थांबाथाय जोंनो रुम होआ।
मानि थाखाय कयेकजना पार्लारनि नामाव बिउटिशियाननि नामाव गाज्रि खामानि सालायो बेनि थाखायनो जोंबो बेफोरखौ बे नोजोरै नायजायो थ' बेखौनो आं बयबो बिउटिशियानखौ होनोना बे प्रब्लेमनि सल्भखौ जोंनो खालामनांगोन जों बयबो ज' जानानै खालामनांगोन जाहाथे मानसिफोरनि बै गाज्रि नोजोराव जाहाथे जोंहा बिदि प्रब्लेमाव गोलैया जे रुम नागिरनो थांबाथाय मानि होनना सोंबाथाय पार्लार होनो नागिरदों होनबाथाय होनो बायो मानसिफोरा बेखौ आलदा सानो ना थ' बेनिखायनो बयबो लोगोफोरखौ बुङो जे बयबो ज' जानानै बे प्रब्लेमखौ जोंनो सल्भ खालामना लानांगोन जिखिनि लोगोफोरा बेखौ बिउटिशियाननि नामाव लानानै जेनेबा गाज्रि खामानियाव बाहायो आरोना बेखौनो आं बुंनो थाङो पार्मानेन्ट माइक्र' खालामनाय बेखौनो जों सोलोंदों आरोना लिना बर'जों दा जों सोलोंनानै मोजां मोनदों आरोना बिराद मोजां मोनदों जोङो जे मेडामा जोंना बिराद मोजां फोरोङो सोरबाफोर लानो गोसोबा सोलोंफैनो हागोन लाफैनो हागोन गोजाननिनोखा बिउटि पार्लार आङो आं बङाइगाव सापागुरि ओमफ्राय आंनाबो फुलमुन बिउटि पार्लार दङ सापागुरियाव ओमफ्राय आङो बे आब' लेनाजों मा होनो पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिं लादोंमोन स' मोजां मोनदों ओमफ्राय आब'आ दिनै सार्टिफिकेट होदों स' बेनोसै बाक्सा सालबारिनि बाक्सा माने सालबारि सोलोंना मोजां मोनदों कर्सआव माइक्र'ब्लेडिं माइक्र' शेडिं अम्ब्रे ब्रस बेफोरबायदि अनेक माने सोलोंनो मोनदों आरो मोजां मोनदों दंखायो सालबारियाव फेशन पेराडाइस बेहायथ' आङो आब'नावहाय खालि पार्मानेन्ट माइक्र'ब्लेडिंखौल' सोलोंदों ओरैनो बिउटिशियानखा पार्लार दङ बाट बेयावहाय स्पेसियेलि दानि निउलि लन्च जाबाय जोंनि ओरैहाय पार्मानेन्ट माइक्र'ब्लेडिं आइब्र' शेप जिहेतु जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय बिराद हेल्पफुल आरोखि बियो मानोना जोंनि ट्राइबेलफोरनिया आइब्र'आ एकदम फाथ्ला जायो स' बेखौ जुदि जोङो माइक्र'ब्लेडिं शेपखौ खालायोबोला गावखौनो लुक्सखौहाय निउ लुक्सआवहाय जों लाबोनो हायो आरो सोलोंनानै बहुद मोजां मोनदों आङो आंना बङाइगाव बरफ मिलावहाय दङ आंनि लेडिसल' आरो लेडिस एन्ड किड्स बिउटि पार्लार होनो मोजां मोनग्राफोरखौ आं बेखौनो खावलायो दे माने खामानिखौ जेबोला मावो माने एकदम माने गोसोजोंहाय आरोना माने जेरैहाय माने सर्टकाट नङा माने गावनि रोंगौथिखौहाय मोजाङैनो सोलोंनानै वेल ट्रेन जानानै खामानिखौ मावोबोला लाइफआवहाय आवगायलांनायावहाय हेंथा फैया आरो बिदिनो जुदि नोङो आदा खेस्रा जुदि सोलोंनानै एसेल' सोलोंनानै मोजां ट्रेन नङागारा जुदि सोरनिबा सायाव स्किननि सायाव जुदि नोङो माबा मोनसे खालामोबा साइड इफेक्टबो जानो हागौ स' बेनि थाखायनो वेल ट्रेनखौ लानो थाखाय जोंना गोनांथि आरो आं बयखौबो बिउटिशियानफोरखौ बेखौनो बुङो आजिखालिनि जुगावहाय माने आं मोनसे खोथा बुंनो सानो कि जिहेतु माने एक्सपेन्सिभ जाबाय माने बोथ साइड जानांगौ बिजनेसा माने बहुत रोखोमनि बिजनेस दं बाट जोंनि वुमेन्सफोरनि थाखाय लेडिसफोरनि थाखाय बे बिजनेसा बिराद मोजां माने आंनि थाखाय माने हेल्पफुल आरो सोरबायाबो बेखौ मावनानै न'खर फोथांनो हायो माने जेनिउनलि जुदि खामानिखौ मावोबोला साक्सेसखौ मोनो आरो मोजां मोनो आङो खामानि मावनानै सेल्फ डिपेन्डेन्ट वुमेन आरो आं बिजनिनिफ्राय फैदों आंनि पार्लारनि नामा ड्रिम कुइन लेडिस बिउटि पार्लार आङो दा बेहाय आब' लिनानाव बे माबा प्रडाक्टखौ लानानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय माखासे जेनेबा गोबां माबाफोर दङ बेफोरखौबो लाफैनो थाखाय बुंनाय जादों आरो मानोना बयबो बिउटिशियानखौल' रोंनानैबो जाया बियो माइक्र' ब्लेडिंआ एसे आलदा प्रसेस जायो मोजाङै नलेज लानाया गोनां बयनिबो थाखाय जोङो माने बिराद मोजां मोनदों आरो बेखौ लानानै दा फुल माबा जाबाय बिउटिशियान जाबाय होननानै गोसोआव माबा फैदों आरो मोनसे प्राउड फिल खालामदों आरो मानोना जोङोथ' खालि मेकआपआव अनलि जोङो खाजोलजोंल' खालामनानै उनावहाय दुलुनो बा गोमोरो खिन्थु बे माइक्र' ब्लेडिंआ गोमोरा पार्मानेन्टलि दङ बेयाव बेनि थाखाय मोजां मोनदों आरो